Halo logoफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना बयबो दख'ना नायनो बुंगासिनो आरोना बे आब' मा दख'ना लाखो देखाय होननानै ओमफ्राय दख'नाखौथ' मोनबाय गांसे इबार खेंनायनानै बिसोर बुंगालायनो गोनां जाबाय आरोना माबा होखालामोन दख'नाखौनो दाखालि जि डायलग मारिदों मारलियामोन आरोना दख'नाखौ थेवब्लाबो लाबोथारबाय आरो आङो मा बुङो ला आरो मा खालामनो आरो उपाय गैया होआबाबो दुखुनि बाथ्रा बोरैबा बुगाल' आखामखौनो जायाखै आरो आखामफोरबो खुरना होआ आरो मा थोगोन होआ खामबायानो एखे हामा नांनानै होबाय आरो लोगोफोर गाज्रि मोननो होआ हले आं पुरानाखौनो बरियानो साफा सुनानै प्रेस खालामनानै कम्फर्ट लगायनानै होगोन नंदोंमोन नाथाय लाबाय आरो लाथोंसै आरो मा खालामनो नोंथांमोननो देखायनि आङो मा दख'ना लाखो खम दामि लादो आरोना कम दामि लायाबा नों दामि लाना 8-9 थाखानि दख'ना लाना नों मा खालामगोन होनो हायाखायनोथ' नों गिनोबो नाङाना आंनो फैसाबो गैखायाना इसनि होनानै सिदा खालामा माने गैयामोन बायलांगौ बेनो जाबाय आंनि दख'ना मोनबो काम गैया मा मोजां नुदों सोरनिखौ नोङो इमान फुल इमान रयलेस एकदम स्किनखौसो हामा खालामगोन इयो हा मोदोमखौसो माननाय खालामजोबगोन आच्छा पाटसो नामा मानि पाट इलाय मा पाट पाटखौ मोननिफ्राय दिहुनो मागा देखामो मिथियाबा होमबा पाट ना गाख्रबबाय थाबानो जागोन मोनबो पाटनि नङा बेफोरो पाटनि दख'नानो बेनो आरो बेखौनो लाबाय आरो ना गांसे आङो पाटनि आरो माथो डुप्लिकेट पाटनि बिनि फास्रा नैबे फास्रा पादोनदारिखौ पादोनदारे पाट नङा माथो नो मा होमबालाय पादोनबारदो माने आङो ब्लाउस बिदि ब्लाउस सेट थानाय दख'ना गैयामोन आरोना नाय आंनियाव दख'नायानो नुदों ब्लाउस सेट थानाय दख'नायानो गैयामोन आंनियाव एबारसो फार्स्ट नैबेसो दख'ना सेट गोनां आच्छा नैखौ नै सिलाय खालामनासो होदो नों मोजां सिलायना ला नले थबथ्र' ज' जागोन नाय लोगोफोर नैबे माबायदि सिलायनासो होदो बेखौ खुन्दुंजों खानानै खुन्दुंजों खाना सिलायना होदो लबा गैलिया आरो बरियानो डाबल खाना ला दिरुंदो सेम कालारनि बेबायदि खुन्दुं बायनानै खाना ला सुना लायदां सुवालासिनो गानगोन दा लेथ्रा आखाइफोरजों दांनानै बेसेबां मानसि दांलानाय सलायफोर साफा खालामनानै गान दख'नाया बांद्राय जेबो दामिबो मोनासै बा गांनै गांथाम मोनासै आरोना बेखौनो मोनबाय आरो जिखुनु बायदि बेखौबो एसेबांद्राय माने लाद्रायामोन आरो आंना खिन्थु आङो नंमारगौ आङो ब्लाउस सेट थानाय ब्लाउस दख'ना गैखायामोन गांसेबो ओंखायनो आं लाबाय आरो नैखौ सुदां खेबसे सुनानै गान लोगोफोर नोंथांमोनाथ' मालाय मोजां लासोबाय लोगोफोर आरो होनानो आजिखालि दख'नाखौ बायनानै मा देखायनो दख'नाया आजिखालि जेब्लानिफ्राय अनलाइन फैदोंना माने नुखाजोबखायो आरोना मा दख'ना फैदो जि डिजाइननि दख'ना फैदो गासैखौबो नुखाजोबखायो माने जिखिनि दख'ना ओंखारदो बिनिफ्रायनो माबा मोनसे गांसे लादो बिदि जायो आरोना नङाबा सिगांनि दिनावबो माने दख'नाफोरा गोदान ओंखारगासिनो थायोमोन ओमफ्राय आरो सारप्राइज गाननो देखायनो हायोमोन आरोना माने बयनिखौबो नेना थायोमोन बा बिथाङा मा दख'ना लाखोबा नायनो मोननांगोन होननानै बिदि थायोमोन आरोना खिन्थु दाना बिदि जेबो गैला अनलाइन फैनायनिफ्राय गासैबो नुखाजोबखायो बेफोरनिफ्रायनो माबा मोनसे गांसे लादो आरो बिदि सानना थायो आरोना मोजां नुदों बरिया नुदों दे आखाइखौ ओरै हमबाथाय खोथि गोदै जायो ओमफ्राय सिंथिं ओरै खालामबा मौ नागिरनाय नोंनि डिजाइनखौ नागिरदों अनलाइनाव माबाव फनाव हा बरिया डिजाइना दा नै गस्ला होनायखौसो फैबाय नुदो इसे खुसि में साहा बनायदां साहा लोंनि बोरा मिथाइ लाना फैदो बाजाराव थांनाया लोगोफोर मिथाइ लाना फैदों साहा बनाय साहा लों उनथिंथ' इया गरम जागोन बिराद उनथिंनि कानिया गरम जागोन सिङावनि कटन होदों नामा कानिया इयो बे पाटआनो र' पाटफोरा एसेबांद्राय गरम जाया पाटआ पिस्ला जानो हागौ खिन्थु एसेबां गरम जाया एसे थान्दायानो जायो पाट दख'नाफोरा
नुनायाव जानो हागौ दांना नायना जानो हागौ बुस्थु गरम पिस्ला थानाय नङा बिदि सानो खिन्थु माबा आरो मोदोम मुस्तामा थायो पाटफोरा पाट बुस्थुआ मोदोम मुस्तामा थायो ओमफ्राय आरो मागादि सिथाबो समबु गदे समबु गदे सिथाबो आच्छा सिथाबो सोर प्लास हिया प्लास ना मानसिया प्लास मोदोम मुस्तामा थायो ओमफ्राय गाननांगौ नामा खेबसे गानबाथ' माबा बायजोबो गानना फुजा खुलुम थांखालि गाननो हागोन दोन बारा खिथिना गाननांगोन लोगोफोर दिनै मोनसे माबा गान गोदान रिलिज जादों गानखौ खोनासंहोदों आंखौ माबा आंना बयफ्रेन्ड नङा डायलग दयबो माबा मोनसे फिल्मनि डायलग बर' फिल्मनि मेन्डेलानि डायलग माबा बिबनांदो डायलग मारिनाय दोंसोयोमोन बेयाव बुंदों आरो आंनो बयफ्रेन्डआ 30,000 नि लांगा होबाय होननाय इखिनिखौ गासिनो जि फुल साउन्ड होननानै आंखौ खोनासंहोदोंलै दखना बायनांगौबा इमान सैतान मानसि माबानि मिथि नार्जारि ओमफ्राय आरो मेन्डेला मोननाय नामा मेन्डेलानि सोरनिबा आरो माबा डायलग आरो बर' डायलग फिल्मनि डायलगमोन आरो बरियानो गासिनो जि गासा गुमै आरो बिबनांनि आरो काहिनी तो गुमैयाना सोरबा ना बयफ्रेन्डआ 30,000 लाखाबाय आं लांगा लाखाबाय 30,000 नि आंनो बयफ्रेन्डआ होदों बयफ्रेन्डआनो जुदि 30,000 नि लांगा होनो हायोबा हौवायाथ' आरो 40,000 निसो होनांगोन यही कारणे खोनासंहोदों आरो फुल साउन्ड होनानै गासिनो आंखौ दामनानै बापरे बाप इमान सैतान नोङो सुनानै गान फ्रेस मारिना गान सुना गान मा दांलासि दिनैनि भिडिअ एसेनोमोन आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजां दख'ना लाबाय ओमफ्राय गाव गावनि बोराइफोरनि बेलेगफोरखौ एसे साफुजोब्बाय गाल खाबा माखादे अखारनाय नोंनिया इमान मुति जाबाय मानसिया आरो लांगा गाननोबा मानसिया बाय पातला जानांगौ पातला मानसियासो लांगाया फिट जायो नों मुति जाबाथाय लांगा गानबा आरो गोदोर नुगोन बडिया बाय खम खाम मुति जाखाबायबा नोङो बहुत आं बुंदों आब' कमेन्टसखौ नायदोंना नायाखै नोङो होनना बुंदों मा कमेन्टस नायदोंना नायाखै नायबा एकदम मुति गोजा मुति जाबायबा नै खावलायफोराव अखारजोब्बाय नोंनिया सेस लांगाफोराबो साजिलिया नोंनि मिथिबाय लांगाया रात जाना गोदोर माबा मोदोम गिदिर मानसिया लांगा गानबाथाय आरो गिदिर नै बेनि थाखाय नोङो लाइक खाम बडिखौ आरो बाय खमाय फुङाव थाबनो उथिना एक्सारसाइज खालाम आरो रानिं खालाम होमबानिया बाय फिट जागोन लाइक जाफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय दुर्गा फुजा लोगो मोनगोन